आं दा खाथिनि सेलुनाव खानाय हाजानो फैदों। दिनै सम मोननायखाय आं खानाय हाग्रा बिथांजों रायज्लायना मिथिना मोनबाय जे बिथाङा सानसेयावनो 2000सिम लागै आरजिनो एबा खामायनो हायो होननानै। थारैनो बेयो मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। ओंखायनो दिनै जोंनि बर' लाइमोनफोराबो बेबायदि सेलुन फसंनानै खानाय हाग्रानि खामानि मावोब्ला जोबोद मोजां। दिनै जोंनि गेजेराव बेबायदिखौ गैयाखौनो होननानै बुंजायो। दंब्लाबो सासे सानैल' जायखौ आसि बिजौनो सानजायो। जायखिजाया आंनिफ्राय बर' लाइमोनफोरनिसिमबो गुरै खावलायहरनायनि बेबायदि सेलुन फसंनानै खानाय हाग्रानि खामानि मावोब्ला एसेब्लाबो बेखार जेंनाया जोबगोन। बेनि गेजेरजोंबो न'खर गंसेखौ मोजाङै सामलायलांनो हायो। जों बयबो एसे साननानै नायनो।